जे नाहरमुंनो नाहरै दिनियारो program खायखा sini dokter साहेब नौनो गाहाम गई साउथ खनारिखा नौनि लगलुगि जोंबो जेता बुजिया दंबाय माने दिनि आखाखयो अनेकटा न बुजि मानखायने बाहायके दिनि कोविड रगस बाहायके दंमान बाहाय तांनि बागै जों दिनि रुल्स रक मानानै ना बे दिनि अजागा जे एंटि ड्राग्स नि फै जे साइखनारि मारो बखरसा डक्टर हिसाबै जोंना गाहामकै साइखनारिखा बनो बेलेखना हामबाय आं सानानै बुथुम माखामोन सानाय जे बजे कलमो जोंनो साका आबरनो जों दाबो जोंनि समाजाव जोंनि ससाइटियाव जोंनि आमचायाव जों बाहायके असामुरकनो इमप्लिमेन्ट खालायनाय अ एंटि ड्रागनि सामुरकनो जों बाहायके खालायनाय आमोन दाबो जोंनि डिउटि तै जों खालायबो दङ जों थानाय सान्दोआव गोबां मा आमचायाव न एंटि ड्राग्सनि एवारनेस केम्प खालाय दङ बे थिनांगौ खालायनाय गोबां मा एनजिअ'सफ्रावबो दाबो याफ्रि सेजा एनजिअ'नि लगे लगे राजनीतिक खालायनाय नेतारनि लगे लगे नरगबो एडिसिनि जे सेबक खालायनाय नरगबो असामुंगो याफ्रि सोमानि बागै बेलाय हामबाय एते जिनि आमचायाव दाबो खरकसा कर्मचारि जों जिनि दफाव जिनि आमचायाव इन्टेलेक्चुएल एकेबारे बुद्धि गोनां होननानै जों रंजाबो बनि बागै नरगबो अ एवारनेस तेबो गाहामखाय याफ्रि सोनानि उनथुं आबना आंनाव रिक्वेस्ट खालायनाय ते जों दाबो कयेकटा जायगा रिहेबिलिटेशन सेन्टार बो खुलका कयेकटा एनजिअ मिलुई जों आजागाव बर'नो सुबास खालाय दङ बर' हामफ्रायनाय कल बदल आं जेसेबां मानि मते बर'फ्रा बुराखाव गायसे रिहेबिलिटेशन सेन्टार खुलका बे रिहेबिलिटेशन सेन्टाराव जों जे मानसा बर'नो सुबाय दङ जोंनि इएनसार सरबो सुबाय दङ बे थिनांगो जोंनि सिख्लाराव जे समाजनि सिख्ला समाज जे समाजनि सिख्लाराव जेदिगे याफ्रिसाव समाजबो आदिगोनो चलियो हायनि बागै जोंनि सिख्ला बोसारकनि जे दाबुकनि जे जोंजाल खालाय दंमानि जे अमहायखाय जोंनि दिप्रासा ओनसोलनि सिख्ला बोसारकनो जे जेनेरेशननि बिसमा सबायनो नायदोंमानि आबानो जों बेलेखायनो खेल मानारखाय जोङो सायखायनायनिफ्राय बजागा बिसि नर्थ इस्टनि बिसिंगो ड्राग्स बिसि जाजाबाय दं ड्राग्स इउज खालायजाबाय दं जों बेबारनो खोनाबायखा आरो बिसिं दिप्रासा जों अहानि बोसारकनि भबिष्यत एकेबारे अहानि सिख्लारावबो दाबो अजागा बेलेखायनो लाम हानियाव रंजागाव जों बेबार सायमानो नरगबो सायमानो जोंबो सायमानो दाबो खारियै साउं थांनानै अबनो कासलायनानै केबनो बयनिबो सासे बजाय दंफां आनिबो साजाय ओंखायनो दिनै जों वानसुगियावै बयनिबो साबो आनिबो साबाय बाक्सानो बयनिबो सा जुदि हामियां गांखाय आनिबो साथिनि नगतन गांखाय निनिबो साबो अ समाजसो दं ओंखाय आ समाज नस दं थांखाय दिनै नखुं गाहाम दंखानो दिनै अ समाज नस दंखाय जोंहाबो दंलै सुख रैनो दै जों बयबो गोबां मा हामियाखौ साजाबो हायनि बागै दिनै दखाना जों बोसोरगांगौ मोथां खालामनानै दिनै बोसोरगांगौ नि सामुंगौ जों दिनै जेनेरेशनाव गाहाम खालायनायनि हिदै जों अबरखौ मा मोथागलायनाय दिनै कभिडनि बागै जों तामो खालायनाय आमरखौ जों मा खालायलायनाय कारन गोथां दंगांनिफ्रायसो दिनै समाज बानथिनाय जों निजेसे गोथां करिनिफ्राय जों बाहायके दिनै दखाननि बागै सामुं खालायनाय दा हायनि बागै जों हारियै जे मानसा जों सामुमा खायलायनाय फायदि जों सेखां बानसे लायनायनि उनाव जों दखाननि बागै सामुं खायलायनो अबा बानसे लायनायनि सामुंगो नरक जत्तनि सुबासु खालायनो दिनै दखानाव दिनै समाजखौ जों मोथाङै मानो आं सुबुंसिजों गाखोते बुकसो नरबायदि नरखाय मालाय जे आना अजागा जे अर्गानाइजाराव आना खबर बिखा बर'बो बेलाय गोना हामबाय दै नरगो जे फाइमान जा नरगो बेलाय हामबाय आफारि आंनि जिखन सा नमिखान केसे कय मं नंसितों जतन हामबाय खुलुमबाय